ओमफ्राय दिनैनि बे 69 एनुवेल केम्प जिनाखि बिबिसिनि आन्दाराव खुंजानाय दा बिनि जानानै सारा बे लाइमोन थाफैग्राफोरखौ मा बुंहरनो सानो फंनैसो सारा बेखौनो बुंनो थाङो कि औ एसेबांनोखि औ देग्लायनि इउथ केम्प फैनाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों एकदम अननायजों थेंक्स जासिहरबाय जोबोद खुसि आं खुसि जादों आरो बिराद मोजां मोनदों आरो दा आं खनसे सोंबावनो सानदों सारनावहाय देग्लायनि जेनाखि इउथ केम्प थाफैग्रा लाइमोनफोरनि सायाव सारा सासे गामिनि गागि जानानै माबायदि आब्रुथि देखायनायखौ नुदों ओरैनो लोगोफोर जेनाखि क'क्राझार बिबिसिनि आन्दाराव जेनाखि जनाय एरियायाव मोनसे 69 एनुवेल इउथ केम्पआ खुंजादोंमोन बे 69 एनुवेल इउथ केम्पआ दिनै जोबनानै थांसिगोन ओमफ्राय आङो जोबनायनि लास्ट भिडिअ बानायनोसै लोगोफोर दिनै बे 69 एनुवेल इउथ केम्पआव बेसेबां मानसि जादों बेसेबां मानसि जायाखै आङो बेखौ देखायबावगोन लास्ट भिडिअ लोगोफोरनो नायदो मोयनि बाबुमान रनि खाटानि ना बरिया दे ओरैनो नायदो ओमफ्राय दायो जोङो एसे गेटआ सिङाव आवगायलांनायसै ओमफ्राय ओरैहायनो गेटआ नायदो जोंनाव नै इउटुबारा ओरैखायसो लागासिनो दङ फट' लालादों सिख्लाफ्रानो ओरैहाय ओमफ्राय जिबायदि डेक'रेसन खालामना होनाय जादों आरोना नै बेयाव अनेक मोजां नुदों नायदो नै बियो नायदो हानजा हानजा फैगासिनो दङ एसे गेटआ सिङाव पेन्डेल सिङावहाय माबायदि मानसि जादों दायो गिर्जाया सुरु जाजेनबाय लोगोफोर ओमफ्राय जोंबो एसे सिङाव फैबाय नै बिदिनो मानसि जादों आरोना देग्लायनि जेनाखि इउथ केम्पआव मानसि फैनायफ्रा नैबेनो आरो गार्लसफोरनि हिन्जावफोरनि ओमफ्राय आरो बयसफोरनि दा डाइरेक्ट सिदा थाङो ना एसे दिनैनि बर' गिर्जाखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों देखायनाय जादों आरो फ्रेशार वार्शिप जागासिनो दं लोगोफोर माबायदि मोनखोबा देग्लायनि 69 इउथ केम्पआव फैनानै मोजां मोनबाय दा माला थांफिनगोन थांनाया जों दा बेलासियाव थांगोन दा बेलासियावनो बरिया दे दा नै फैगासिनो दं आरोना गेटआव आङो देखायबाय एसे माने दिनै आङो मानो देखायदोंब्ला दिनै थांसिगोन जोङो दिनैनो लास्ट दिनैनि बर' गिर्जानिखि सेसना दा 2थायावनो जोबगोन 4थायावनो दा फैगासिनो दङ नै थांगासिनो दङ बेनो आरोखि ना पेन्डेला दे मैनि जागा बाबुमान मैनि बामोन गावगासिनोबो बरिया नै सेंग्राफ्रा फैबाय आरोबो फैगासिनो दङ नै लोगोफोर ओमफ्राय दाबो मानसि जाथ'वाखै दे दासो टाइम जादों नालाय दासो प्रेजेन्ट वार्शिप जागासिनो दङ माबायदि मोनखा सार देग्लायनि 69 एनुवेल केम्पआव फैनानै बिराद आब्रुथि जादोंना ओके
फैगासिनो दङ नै फैगासिनो गोबां मानसिफ्रा दासो फैगासिनो दङ गिर्जाया जागासिनो नालाय लोगोफोर नायदो मानोबा खबर सबर एसे माबायदि फिल खालामदों देग्लायनि 69 एनुवेल एगजामाव फैनानै मोजाङानो मोनदों नोंथाङा थाजाबावनो लुबैदोंमोन ना जोबजानायखौ लुबैदोंमोन थाजानो लुबैदों ना एसेब्लाबो माने मोजां मोनो गोसोखौ ना थेंक इउ ब्रादार नोंनिमोनालाय मैनि जाखो ए बर' नङा मैनिथो काजे हाँ पासी का से कैसा लग रहा है अच्छा लग रहा है ना ठीक है ओरैनो फैगासिनो दं नै ओरैबो नानिमोनाबो माबा मा होनोमोनलाय भलन्टियार ने मैनिफ्राय नानिमोनालाय हा जनायनिनो नानिमोनालाय मोजां मोनदों ना मोनाखै प्रग्रामखौलाय मोजां मोनदों दा थाजाबावनायखौ लुबैदोंमोन दा नानिमोन ने आरोबो फैगासिनो दङ नै आयै सैमाबो फैदों नै ओरैहाय ओमफ्राय एसे सेल्फि पइन्ट नै बेयाव एसे मोजां सेल्फि पइन्ट बानायना दोनबाय आरोना ओमफ्राय बेथ' मोनफ्रोमबो एरियानि जाहैबाय बे नायदो जागासिनो दङ सेंग्राफ्रा नै मैनि जाखो ब्रादारमोन क'क्राझारनि ने माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों दा थाजाबावनो लुबैदोंमोन ना जोबजानायखौ लुबैदोंमोन रा थाबावनांगौमोन दा बरिया दे फैगासिनो दं नै ओरैहाय ब्रादार आयु दिनैसो नुबायलै दे ओमफ्राय जोङो नै आदामना गोदान बोसोरनि नामाव ओमफ्राय माबायदि मोनदों ओरैनो मोजां मोनदों दा अके दे ओरै दङ नै ओमफ्राय आदा हेपि निउ इयार आदा फिलाव माबायदि मोनदों खनसेबाव जनाय इउथ केम्पआव फैनानै माबायदि मोनदों गोसोखौ जोबोर मोजां ओमफ्राय गोबां आशीर्बाद लानानै थांनांगौ दङ आदाया बे इउथ केम्पखौ थाजाबावनो लुबैदोंमोन ना जोबजानायखौ लुबैदोंमोन सार्भिसाथ' मोनसेल'सै नै सिगांनि बायदिखौ लायोब्ला मोननै सार्भिस थानांगौमोन आद्रा मोनदों आरो दा थाबावला मोजां गोजोननाय थाबाय आदानिसिम दा ओरैनो फंबायफ्रा मैनि जाखो मैनि बेंटलनिनो होद बेंटलनि बायदि नुवाखैलै इसोरखौ बरिया दे दा लोगोफोर आङो दिनैनि जेनाखि लास्ट बर' गिर्जानि भिडिअखौहाय बिदिनो खेबबाय ओमफ्राय आं एसे मावग्राफोरनाव एसे सोंनो गोसो जादों आरोना ओरै आदाया जोंनिया नै बेदर एवगासिनो दं ने आदा दिनैनि जुनायनि जेनाखि 69 एनुवेल इउथ केम्पआ दिनै जोबनानै थांसिगोन दा आदामोना गोबां सङै खावै जाहैबाय दिनै आदामोना आरोबाव बे थाफैग्रा डेलिगेट्सफोरनि थाखाय संनानै जाहोनो गोसो दंबावोमोन ना गैबावलिमोन एसे दंबावोमोन दा ने औ प्रग्रामखौ एसे थाजाबावनो लुबैदोंमोन ने ओरैनोथ' जेबो खस्थ' मोनाखिसै आदा जेबो मोनाखै दा गोजोननाय थाबाय ओरैहाय नै गोबां मावलागासिनो दङ बाजैमोना बानाय मोनबाय ना मोनाखैमोन बानाय मोनाखै दा ने मैनि जाखो बाजैमोना बौनि गामिनि ने अके बे डेलिगेट्सफोरखौ आरोबाव संनानै खावनानै जाहोनो गोसो दंबावोमोनला ने अके गोजोननाय थाबाय दा गोबां नै ओमफ्राय एसे ओरै सारमोनाव सोंनायसै आङो नै हाब माजों जागासिनो दं सारमोनालाय अमा बेदर ने ओमफ्राय सारा मैनि जाखो बेनिनो ने बेखौथ' मिथिखायो ओरैनो माबायदि मोनदों सारा जोबोद मोजां मोनदों ना ओमफ्राय गोबां जोंबो मोनदों आरोना देग्लाय बे जनायाव जेनाखि इउथ केम्प जादोंमोन दस्रा इउथ केम्पनिफ्राय एसे जानाय लोंनायखौ एसे संनाय खावनायखौ साबसिन मोनदों आरोखि जोंबो आरो गोबां मानसिफ्रा होनदों अमाया बिराद टेस्ट जादों होननानै ओमफ्राय दिनैनि बे 69 एनुवेल केम्प जेनाखि बिबिसिनि आन्दाराव खुंजानाय दा बिनि जानानै सारा बे लाइमोन थाफैग्राफोरखौ मा बुंहरनो सानो फंनैसो सारा बेखौनो बुंनो थाङोदि औ एसेबांनिखि देग्लायनि इउथ केम्प 69 इउथ केम्पआव फैनाय गासिखौबो आंनि गोसो गोरबोजों एकदम अननायजों थेंक्स जासिहरबाय जोबोद खुसि आं खुसि जादों आरो बिराद मोजां मोनदों दा आं खनसे सोंबावनो सानदों सारनावहाय देग्लायनि जेनाखि इउथ केम्प थाफैग्रा लाइमोनफोरनि सायाव सारा सासे गामिनि गागि जानानै माबायदि आब्रुथि देखायनायखौ नुदों ओरैनो माबा मोनसे रंफोर नुदों नामा
ना बिदि जेबो रं गैया जेबो नुवाखै दा ने एकदमबारे क्लिन मोजां एकदम मोजां जिखुनु डिसिप्लिनै हाबदों जेबो एकदमबारे प्रब्लेम जेबो गैया जेबो प्रब्लेम गैया एकदम डिसिप्लिनजों मोजां मोनदों गोजोननाय थाबाय सारनिसिम दा लोगोफोर आङो माने लास्ट भिडिअ बानायनो गोसो जादों माने जोङो मोननै सेसन थाबावनांगौमोन नाथाय दा 2टानिफ्राय जागायनानै दिनैनि सेसना 4टायावनो जोबसिगोन मानो होनब्ला गोबां दाब दाब जायगा एरियाफोरनिफ्राय थाफैदों ओमफ्राय सोरहाबा ट्रेननि प्रब्लेमनि थाखाय बेफोरबायदि सेसनखौ खालामनो गोनां जादों दा आङो ससे थांनायनि सिगां मोनसे ब्लग स्टाइलै आं मोनसे भिडिअ लानाय जाबाय दा दिनैनि भिडिअखौ मा बुंबावनो लोगोबा आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन